आंखौ खायसे सानाव मोजां मा खाय हाजि जों बुखौ उंखौ फुननाय दं मोजां ओमफ्राय बुखौ खरसाखौ बबेहायनो जाजागोन नगद किफ्लिथुनानै ओमफ्राय दाखौ खरसाखौ दाम हिनजावखाय माजारा बेरो रां किफ्लिरुदि हिंसा ओमफ्राय रांबो किफ्लिरुदि हिंजा सिनाय मोनगोन ना हायाबा ओमफ्राय नोंहासो जे गोरै होनैnya सुगिया होनै जे रां फैसा गोरै खा सुगिया होनै जे नों बुनो उंखौ साइजो सानो सुबादि होनै हिंगाले नोंला तांगे फुनु बुयाथ फाइबो ओमफ्राय फुनु गैयाथ माने जायाता आबुनो हामजा गैयाता लुकुरावबो नों नाइसदि जेता बिनि रां तंसाक लुकुराव रहमानि रां तंसाक आसुकाय आबुनो खिबि बय पाइ नायदि हिंगा जे बुय लुकुरावबो हामजाना बोले माने नाय नायखा लुकुरावबो सुबाखा हाजा हामलिया काले दाम खायनानि मास मारलिया हिंगा आबो कायसा आलादा क हिंगा अबले सालो 20,000 बा 25,000 30,000 सालो 30,000 25,000 पानो थांनाय दा फादारसि हिंगा बहा हिंगा आसु बायतो बनो नाया होनैnya किफ्लितु माने जाजा गैयाता बुलुकुरावबो जतनो आंनि जेबो जाजा गैयाबो नोंले डक्टर फुनुंमाया होनैसि लुकुनि इनको बुसकांगो फायै नुजागै संजना किया सुबादि हिंगाबा मुइसं जानिबो जा खानाङै सुबाखा लुकुनि इनको दिनेस बुतो साइदखा और ता लुकुनि साजकसि ओमफ्राय जतसे लुकुनि साजक होनैnya सुबाया साबतंखा सिनि वानसांथुं तिप्रासांथुं जत बुनि दफानि बरं बुरुं जतसो सुबाखा हिंगाबा नों जेता रां तंसाले थिकासो खायनो नां हायाबा ओमफ्राय जाजा गैयांना न्याबो फिरावबो दिहनै हिंजाखाय जां जाजा गैयांना नान ककलायाबो कोन जाजा गैयांना सिकुरि आबो आंखा थिनो सावको फिरावना नां नों बि बकाहायनो गोबां मान दुनियाव हाखतर दुनिया खतर केबो खाय सामरा गैयाबो दं आबोरनो फानसु बाय मानो के बुयो कोनाय के जेसे हामिया तंसाका सुदा बुखे सुबाय मानोबा हिंगा बा रांनो किफ्लिरुदि हिंजानाय जा जां हिंजाय दंसो हिंजानायनो आबो रां फैसानि लुबो हिंजासिनाय लुबियाबो हिंजासिनाय जा लुखौ बबो सानाय बबो कोनाय नोंना कग्रनो केबो बुखु उंखौ उइनार दपनि मानोबा न कायसनि कगनो सिनार गैतं माया लुकुसि सुबा मा हुका कायसेबो उमति फिरावरुदि नि सानायनो कायसेबो फिराव उंखौ तांनि नाया नि सानायनो कायसेबो जल जागनायनो नोंआबो जलि उइबो पाया ओमफ्राय होनैबो पाया आबो लुकुरावनो हामजागै गोसो सुबाखा आबोनो किसा माने साकसाइन साइजों वानसुकनाया दरकार हाजि कखाया आंनि जेबो जाजागलिया सिनि पारानि बर'रावबो ताय बोसोराव बायनासा